এখন আপনাদের সামনে নৃত্য পরিবেশন করবেন চাকমা ড্যান্স। Ayo, ya tahu program tahun soleh dong. जों बिसि बुरुं बुरुं न मुइतो मा खालायनाय दिनिनो हायसालो एनआरसी न सीएबी बिल न जों अरो चालु खालायरिया सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल जिनि तिप्रासानो सकमरै सिबनाय आबोनि प्रतिबादे नेसु एबार टीएसएफ नि लीडरशिप चीनी चौबा चोली दंफुरो त्रिपुरा पुलिस नि गुली तिप्रासार नि साकाओ कब्जा खायचे दिनी मासिंग नि सालंग मानो गोसांगै दिनी आं तै कुतुं मुथुङै तुकुइ मा फायो किन्तु जखन तिप्रासार नि साकाओ बिना आइन बिना कारणे गुली चालक मानी कोकनो मुइतुं खाय ताकुग्रक ताबुबो तुकुयाइनो मो गोसां मां जरावो कलम तै सेरा सेराखाय थामसे गावो आइचे खायनै सालो जों ओ यागनि यगनानि बागै जों तमा खायनायनि नां अमो जों मुइतमा खायनाय निरक जतनो छावो भारतबर्षनि गणतांत्रिक देश भारतबर्ष जेकुनो आईन तो खाहिंखे जेकुनो ल तो बखे जेकुनो बिल तो बखे बनाव प्रोटेस्ट खायनायनि जतनि अधिकार दंबो जदि ओ कम्युनिटी नि खिलाफ खायखाहिंखे निराव नवो भारतबर्ष नरेंद्र मोदी सरकार फाइमानि यागोलो कृषक आन तबो माने कृषक आईन तबो माने 2 बছর जरातै कृषक रो आंदोलन खायमानि यागोलो बनो रिपिल खाय मारो फिखा जोंबो ताबक दिनैनि ओ ब्लेक डे नि बिसि कसम सानि नांनाय कसम सालो समाय तांनि नांनाय जे ओ सीए चिनि तिप्रावो जेखफानो रिपिल खायनायनि बागै फानकरा खे चबा माख्लायनाय अमस दिनै जों समाय तांनायनि नांनाय जे कृषक रक भारतबर्ष हाय कायसा आइनसि आंदोलन खायो 2 बছর जरातै आंदोलन खायो रिपिल खायमा उनके सिनि बुबाग्रानि नेतृत्वे चिनि तिप्रासारक तानि बागै ओ तिप्रावो सीए नो बातिल खायमे यांनाय अमो जों खायनायनि नांनाय जों चिनि 8 तारिखो जे घटनानि कग्रक जतो खोनालायका बिलाय घटना हामया बिलाय किरमा सिंसा बिलाय दुखजनक